हेल' गाइस, नोंथांमोन गासैखौबो आंनि इउटुब चेनेलाव सुमि बसुमतारी सिम बरायबाय। लोगोफोर, दिनै दैबानानि उनावहा खेबसे माने गायखांनायखौ लांस्रांजोबनायनि उनाव माइ गायनो फैदो दिनै फार्स्ट। ओमफ्राय लोगोफोर, नैबे जाबाय रायजोनि फुख्रि, नोंथांमोना नुदों। बेफोरखौ माने साफा लोमजोबदों। आरो नैथिं नाय, नैया दैबानाया मा खालामना गालांखो। बेफोराव माइ गायजोबदोंमोन, पुरा पलक। लोगोफोर, बेखौ बारनांगोन आं दा। पुरा पलक, मानसिफोरा खोथिया नागिर नागिर, थेवब्लाबो बेखौ बेलेग जायगानिफ्राय खोथिया नागिरनानै गायबाय। आरो दा जोंहाबो माने खोथिया लाना फैदों बिराद गोजाननिफ्राय नागिरनानै। स' आं बेखौनो दा गायनो फैदों। एक्सुवेलि एसे देरि जाबाय। फुङावनो फैबोला सान्दुंनिफ्राय खारगौमोन। दा नै सान्दुङा थिर थिर, नोंथांमोना नुदों। नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ, दिनैनि ब्लगखौ मा मा खालामनाय जायो। नै लोगोफोर, नायदो नायदो आरो माबायदि बेयावनो गायना दोनबा माइआ खिन्थु बहुद जागोन, दैबानाया फैफिनाब्ला। आरो भेलौआ ना सादों। लोगोफोर, नायहरै नै, ना गोदोर गोदोर मोनथारदोंनो। पल'खा लोगोफोर, पल'खा। नै नायदो। अयसे बरिया खारान देखो। बारा उल्थासो बेसेबांबा गुवारा। दायनि दायथाम जागोन। ओइलाय सिनि फिसा फिसा होदो। एसे आं होनदों। सिजोनेल प्लान्टिं। माइ गायना जायाबा जोंफोर गामिनि मानसिफोरा मा खालामना जागोन? उपाय गैया आरो गायनो गोनां जादों। बापरे, दानो गरम हानो मोनबाय, दानो बार गैथारासन। मिया बार इसे बरिया दङमोन। हेल' गाइस, फिन माने नोंथांमोननि सेराव फैफिनबाय। माइ गायनाया नै लोगोफोर, एकदम जिरायनासो दङ आङो, मानो होनब्ला बिराद गरम, ओरैबायदि गरम, माने बार थोबसे गैया। नोंथांमोना नुगोन, इनि बिफांफोरा मावलायलायाखै। उपाय गैया आरो आङो जिरायाब्ला। ओमफ्राय साहाबो मोनफैबाय नै, दा साहा लोंनोसै जोङो। लासै लासै गायबाय थानोसै आरो दिनै माने गायगोन गाया बिदि जानानैहा हाजिराखौबो लानाय जादिया, गाबोनसो मोजाङै लानाय जासिगोन। आरो गावलिया जिबन, माइ गैयाबा मा जानो? साया जोंनिया लाल साहा, ओमफ्राय नैया फिथा खावना लाबोदों, बेबायदि आटानि पियास होलायलायनाय। दा नै जाबायबो दङ। नै जोंहा आइयाबो जिरायदों। आबादारि मानसिफ्रा गायाबाबो उपाय गैयालै लोगोफोर, सान्दुं गोसाबाबो बार अखाबाबो गायनांगौ जायो। ओइ थिंफोरासो नांगौमोन। गाइस, दा नै जोङो माइ गायनानै फैनानै लामा ससेयावनो जिरायबाय, मानो होनब्ला हाथारलिया, एखेबारे गरमा थैहां थैहां। इथिं दैयाबो जोब्बाय, बथलनि दै लाबोदोंमोन, बेबो जोब्बाय। ओमफ्राय न' खाथिनिफ्राय दै बथलसे लाबोबाय, बेबो जोब्बाय। साहाबो लोंबाय, आरो नांबावगौसो आरो गरमजोंनो दैखौनो दा थांना लोंहैनोसै। आरो दा नै बेयाव एसे जिरायदों जोङो, दुब्लिनि आलि दङ जि मोजां, इयाव एसे बार नांदों। आरो नै बिराद गोथौ गोथौमोन नैबे।